아마마티 बे हाया जोंनिखा बे हाया जोंनिखा बे हाया जोंनिखा এই মাটি আমার মাটি we want justice we want justice we want justice মাটি দখল নচলিব আমার মাটি দখল নচলিব জান দিম মাটিলম জান দিম মাটিলম हाखौ सरकारा सेनो नागिरनायनि हेंथायै नोंथांमोना धरना होबाय डिसि अफिसावबो मेम'रेन्डाम गथायबाय दासिम नोंथांमोना माबायदि रेसपन्स मोनदों जोङो दासिमबो जेबो रेसपन्स मोनाखै दा दिनै जोङो गभर्नमेन्टनिफ्राय ITI बिसोर होआखै होनना बुंदों खिन्थु दिनै जों होनायनि प्रमानखौ मोनबाय दा बेखायनो आं बुंनो सानदों आंथ' बे गामियावनो जोनोम मोननाय जोंनि आफामोनहा बे जायगायावनो जोनोम मोननाय बे जायगायाव रायजो जाफेरनाय जोङो गोदो गोदायनिफ्रायनो जों बे जायगानि हाखौ गोदोनिफ्रायनो दखल खालामना लाखिदों आं दाखालिनो बुंखादों आरो मैयाबो लरेन्सआ आंजों फनजों रायज्लायहरदोंमोन आं बुंहरदों जे नोंसोर जुदि NOC होआखैबा जेबो होआखैब्ला मोजां जाबाय आरो होदोंब्ला खिन्थु उल्था जागोन आरो होननानै खिन्थु दिनै NOCखौनो लानानै फैबाय नै देखायबाय गतिके जोङो बिसास खालामनो हाया बर'फोरनि हाखौ बेबायदि अननाय खालामबा नोंथांमोनहा साख्रिबो होआ आगोलनि सरकाराबो होआखै दानि सरकाराबो होनायनि खुनु बेबस्थानो गैया आरो हा हुखौ नोंसोर पाट्टा होगोन होनना बुंदोंमोन बहा बोरो हाखौनो माथो बिगासेबो जोंनि बाटारमारियाव रावनोबो हाखौनो होफेरबायाखै दा ओंखायनो नैबे हाखौ जोङो खुनु फदैबो हंगारनो हाया 1 बिगा 1 क्रान्ति हा हंगारनो हाया नांगौबा जोङो बेवहायनो गावथारजायो ना बुथारजायो गावथारजागोन बुथारजागोन थेवबो जों हाखौ होनो हानाय डिसि एबा सार्केल अफिसार बिथांमोनजों सावरायनाया डिसिआ जोंनि सिगाङाव डिसिआ गैयामोन डिसिआथ' मोजांखौनो बुंहरदों आं डिसिजों रायलायनानै डिसिनो परामर्श होगोन सरकारा माने पाब्लिकनो एसे जानायनांगौमोन मा खालामनो नागिरदों मा बेरदों ओरै होननानै खिन्थु डिसिआबो जानायाखिसै बेनिफ्राय सार्केल अफिसाव थांदोंमोन जों सार्केल अफिसाराथ' एखेबारे जोंखौ ओरैबायदि नगण्य माने जघन्य बेबहार खालामदों माने मानसिखौ नङा माने बर' जाथिया मानसि नङा ओरैबायदि बे नोंथांमोननि बेबहारा जेरोखोम BTC सरकारा थिग बेबो सार्केल अफिसाराबो जोंखौ बेबायदि बेबहार खालामहरदों आं बेखिनिखौ बुंबाय बे बाटारमारि गामि बाटारमारिखा आङो बिसिगौनिफ्राय जाबाय बिराद गोबावसो आङो बिजामादै मोनबावबायथ' आंबो बुरियाखै नङा बुरिबाय मिथिगौ गोदो गोदायनिफ्राय जों मावना जानाय बे हाखौ मानो गोदो नोंसोर NOC माबा फाटा लेन्ड खालायना होनो होन्दोंमोन सारमोना जोंखौ मानो हादोर बाला सारखो दा मेगनाव नोंसोर गोरों गोरा जानानै मानो जोंखौ मेगन खानि खालायना आरोखो जों बांगाल जाखोना बर' जाखो हो जोंनि हाखौ सेना जानो नाय नोंसोर जाहारबारियाव सेना लाखै मेला हादान दं बे गोदो गोदायनिफ्राय जों मावना जानाय बे हाखौ जोंनो नांगौ जों आसुगुर गाव जाथिबो हगारा नांगौबा जों थैगोन थेवबो जों हाखौ नांथारगौ मिथिगौ नांथारगौ जोंनो जोंहा फिसा फिसौआ मावनानै जागोन ना सिखाव जागोन ना गुन्दा जागोन नोंसोर साख्रि होनोबो राहा गैयाबा मा मावना जागोन जोंनि फिसा फिसौआ होमबा मोजाङै मावनोबा माव सार खिन्थु नोंना मेगना खानासो नोंनि मेगना हाद्रि बाला सारना होबायसो बर'फोरखौ आं हले रागा जोंबाय दे दोनथ'दो चेनेलखौ आं बरायनानै लाग्रोबाय जोङो बेवहाय सरकारा माबा मोनसे अनुस्थान डिसि इन्टाग्रेटेड आरो सार्किट हाउस लुफुंनायनि माखासे षड़यन्त्र जागासिनो दङ बेहाय सिगांनिफ्रायनो बिसोरो बिदि षड़यन्त्र खालामगासिनो दङ जोंनि माखासे दानि रुलिं गभर्नमेन्टनि पलिटिकेल लिडारफ्रा बेवहाय इनभल्भ दङ बे सिदायै जों रोखा जोङो दिनै मोनसे प्रमान मोनबाय जाय बिथांमोना लिडारशिप हिसाबै दङमोन क'क्राझारनि एबा BTCनि दा बेहाय जोङो मोनसे प्रमान जाबाय जोङो DC अफिसनिफ्राय मोनसे प्रमान मोनबाय बिथांमोना NOC हराखै होनदों NOCखौ जोङो DC अफिसनिफ्राय दिनै मोननो हादों बे जिनिसखौ जोङो गोख्रोङै जोङो बिथांमोनखौ बुंनो हायो दहाय साननि समावहाय बिथांमोना मिडियायाव बुंदों जों बिदि दस्रा माने हाखौ सेनानै जोङो माबा मोनसे अनुस्थान खालामनायनि जोङो खुनु बेबस्था लायाखै बेफोरबायदि होननानै बुंदों बे असैथो बाथ्रा सासे BTCनि हेड जानानै बेफोरबायदि खोथा बुंनाया जघन्य राव जादों बे माने एकदम माने सासे
माने BTCनि चिफ जानानै बेफोरबायदि बुंनाया बिराद जघन्य बे मानिजाथाव चिफ नङा जों गनायनो हाया आरो जोङो नैबे हायाव जे मोनसे बा मोननै अनुस्थान खालामनायनि उल्लेख दङ बे उल्लेख दङखौ जोङो एगेन्सिबो जों बे हाखौ हमगानो हाया जोङो सारा रायजोयैनो बे हाखौ जोङो हमथागोन जों जेब्लाबो नागारा जोङो जेब्लाबो जों नागारनो हाया बे हाखौ हमगारनाय माने जोंनि उदैया माने राननानै थानांनाय गतिके जोङो हमगानो हाया बे हाखौ जिन्दगि जोङो हमगानो हाया बे हायावनो जों नांगौबा जोङो साफ्रोमबो जोंनि बाथारमारि गामिनि रायजो राजाया नांगौबा बहायनि जिउखौ जों बावजोबगोन बे हाया जोंनिखा बे हाया जोंनिखा बे हाया जोंनिखा এই মাটি আমার মাটি we want justice we want justice